हेलो गाइस बेंगलुरु जों बड' ब्लग चेनेलाव आं बयखौबो थाबाय टु गाइस दिनैनि भिडिअखौ नोंसोर नायलांबाय थादो आरो जोबजासिम नायना होबानो जाबाय टु गाइस दिनैनि भिडिअखौ आङो स्टार्ट खालामसै आरो स्टार्ट खालामैनि सिगां सोरबाफोर गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो आरो शेयार खालामना होबानो जाबाय टु गाइस दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलां आरोना आरो नोंसोरनो दा देखायगोन आं माने जायगाफोरखौ ओरैबायदि समायना दा गाइसमोन भिडिअखौ स्टार्ट खालामसै गाइस नोंसोर नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ दिनै नागोन नै लामाखौ मानो होनबा ओरैबायदि मोजां दिनै नागोन नै लांदां फोथार आरो नै दिनै बागान दङ गाइस माने नैबे लामा बानायदों आरोना बेटारि गारि फैदो नैबे लामाया फुरा जोंहाय मोजाङानो लामा जाजोब्बाय आरो मा बुङो लामा मोजां जायाब्ला थाबायथावा नालाय गाइसमोन नायगोन आरो दिनै नायलांबाय था नोंसोरो जोबजासिम ओरैबायदि गोजान गासिबो आरो नोंसोरो नायलांबाय थादो जोबजासिम भिडिअखौ दिनैनि भिडिअआ ओरैबायदि मोजां जागोन गाइसमोन मोजां जागोन गाइस नायलांबाय था गामि एरिया ना हाजो साइड नालाय जोंहाय मोजां मोनो आरोना लामाखौ आरो बिदिनो गाइस बायदिसिना बा गाइस नालाय गोदान फैथ'वाखै मोजाङै दा गाइसमोन नैथिंहाय नायनो हागोन नो माबाखौ बागानखौहाय दा बागाना जोबोद समायना आरोना नैथिं नायनो हागोन आरोना ओमफ्राय बिफां लाइफांखौथ' दा बुंसै आरो ओरैबायदि दोङो मानो होनबा बेयो गेजेर गेजेर गायना होयो नालाय बेयाव जोबोद दोङो आरो बिदि नायनो हागोन आरो दा नैथिंबो नायनो हागोन दा बिफां लाइफांखौथ' बिसोरो थाना जानो हागौ बेयावनो थाबाय थायो नायनो हागोन आरो लामायानो मोनहैयो आं दा आङो जायगायाव थांनो नै
नागिरनाय जायगाया आरो एसे गोजान नंला गोजानानो गोसोबो माबा हाथि बायदिसिना मैदेर थायो bagan mana guys nोंसोर नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ आरो जोंहाय बारा इसिबां गोजान गैला मोनहैगोन guys नोंसोरो भिडिअखौ जोबजासिम नायना होब्लानो जाबाय जोंहाय नायनो हागोन दे बाम्पार हायदो गिनो गोनां माने बाम्पार माबा दाउ खालामना लाथ'नांगौ बेफोराव guys मिथिनो नायनो हागोन दे लामाखौ जोबोद समायना नुदो बिदिनो आरोना ओमफ्राय बिफां लाइफांखौथ' दा बुंसै आरो ओमफ्राय जोंहाय नायनो हागोन फुरा गोथां नुदों लामाखौ बिलाइ गोदान खिलिनायदों गाइसमोन आरो बिदिहाय नायनो हागोन आरोना मानसिफोरखौ वाव गाइस जोबोद समायना नुदो गोथां जोबोद गोबाव जाबायमोन फैया नायनो हागोन आरो बेखिनियावहाय जोबोद समायना नायगोन मानो होनबा बिथिंहाय मोजां जायो बेरायनो नायनो हागोन दालागाफोरनिखौ नायनो हागोन ने लामाखौ आरो नैथिं जायगाया मोजां आरोना जायगा मोजाङै दानना होदो इथि नायनो हागोन ने इथिबो फुरा बागान गाइस नोंसोर नायलांबाय थादो गरमबो एसे इथि नायनो हागोन आरोना लामाखौ इथिनि बागाना जों बर'आनो दङ बर' मानसियानो गोजा इसिबां माबा गैयाना मानसिफोर एसेबां बिदिनो नेपालिफोर बायदिसिना दङ गाइस नै नायनो हागोन जायगाखौ फुरा आरोना जोबोद गारि फैयो गाइसमोन जोबोद आरो बाइक सालायगासिनो ओमफ्राय थांबाय थादो आरोना ओमफ्राय जायगाखौथ' मोनहैथारसिगोन इसिबां गोजान गैला दालाङाव दङ आङो दा आरो बिथिं दैसा गिदिर जायो आरोना गाइसमोन बिथिं बेबायदि गिदिर दैसा माने बुंस्रानो नांला आरोना गाइसमोन दा नै बिथिं नायनो हागोन गरमथार एसे गरमानो जादों आरो दा नोंसोर भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम गाइस फुरा जोबजासिम नायनो होदो आरो बिथिं नायनो हागोन नै आं दा स्टार्ट खालामसै दा नोंसोर नायलांबाय थादो गाइस आङो फाइनालि मोनफैबाय नै दा माबानो मोनलांगोन आरो मोनसिगोन आरोना ओमफ्राय दा आङो नै
लामाया मोजाङैनो थांनो हायो ओमफ्राय बेखिनियावसो एसे अन्थाइ दङ आरोना दा गाइसमोन भिउबो नुनो मोनसिगोन नोंसोरो बारा गोजान गैला नैथिं थांबाय थाबानो मोनसिगोन आरोना बेवहाय आं लुना थांगोन आरोना बे गोजौआवहाय एसेबांलाय गोजौ नंद्राया खिन्थु गोजौआनो गाइस होननायाव सासे गथ' नुनो हागोन नै आरो बेयो जाहैदों बे जायगानिनो दा बुंनो गोनां जाबाय मानो होनबा आंनिया भइसआ नै बेखिनियावहाय केमेरायाव जायासै भिडिअ लानाया ओमफ्राय बुंनो गोनां जादों आरोना गाइसमोन दा इथिं नायनो हागोन नै दा बे खाथियावनो आरो एसे थांबावनांगोन होमबानो बे जायगा करामरखौहाय आङो मोनहैगोन आरो ओमफ्राय बिथिंहाय दैनि एसे प्रब्लेम जायो गोजौ जायगा नालाय बिथिंहाय ओमफ्राय बिथिंहाय कारेन्ट बायदिसिनानि थाखायथ' इसिबां माबा नङा जेनेबा कारेन्टआ बेफोरथिं थाखायो आरोना आरो गोजौ जायगाबाबो बिथिंहाय कारेन्टआ बा थायि जाया खिन्थु फैनानै दंखायो बिसिनियाव आरो जोंनि जायगाथिंथ' थाखायो बिसिनिथिंबो दंखायो आरोना दा गाइसमोन इथिं नायनो हागोन आरो दा बे जायगायावहाय रावबो इसिबां मानसिफोरा फैया आरो बिथिंनि मानसिफोरा इसिबां खामानियाव मुखुब थायो नालाय आरो इदिनो दुखान मोनसे दोङो गाइसमोन बे दुखानावहाय दिनै खुलियाखै जानो हागौ आरो मालाबा जों फैबा खनसे फैदोंमोन बेयावहाय खुलिदोंमोन दिनै खुलियाखै इदि नायनो हागोन आरोना गाइसमोन नै लोगोफोर नायनो हागोन आरो साहा बिलाइखौ आरो बिथिंहाय नै आं दं आरो दा आङो बाइक सालायनायहैनो लादों आरोना ब्लगखौहाय ओमफ्राय बिथिंहाय नै बिथिं लामायाथ' गाज्रि नङा मोजाङानो बिथिं दा थांसै आरोना थांबाय थादो ओमफ्राय मोनबाय जायगायाथ' मोनबायानो आरो इथि हाबलांनांगौ एसे गोजानानो जायो इथि नायनो हागोन ओमफ्राय नैबे बिफांफोरखौ नायनो हागोन बिफाङा जे बायदिसिना टाइपनि दङ बेयावहाय खिन्थु बिसोरो दालायखौ दाना नालाय बिनिखाय फिसा जाबाय आरोना गाइसमोन बे बिफां लाइफाङाखाय दा नै आरो बिथिं साहा बागान बिथिं मोनलांबाय थासिगोन बिथिंहाय जि मोजां भिउखौ नुदों नायनो हागोन लोगोफोर जि मोजां नुदों खिन्थु केमेराया मावनो हागौ खिन्थु नोंसोर फैना नाय आरो मोजां नुयो नै इयावहाय नै नायनो हागोन बेखिनियावहाय आङो माब्लाबा पिक लानो सानो खिन्थु लोगो गैया नालाय लोगो थानायबाथ' लागोनानो खिन्थु लोगो गैया नालाय दा लोगो गैया खाथिजों जाहैबायना इथिनै बे लामाया आरो नैथिंहाय बे साइडथिं लेफ्ट साइडथिंहाय थांनो हायो इथिंबो आरो दा गाइस नै बिफां लाइफांखौ नायनो हागोन आरो बिथिंहाय नै जोबोद समायना नुदों बा आरो बे बिफाङा बोसोरनि जाबाय आरो सिगां जों उन्दैयावहायनो दंमोन बे बिफाङा आरो बिथिं लामाथिं थांजायो नैबेथिं लेफ्ट साइडथिं नुदों ना बिथिंबो थांजायो आरो नैबेयाव दा गोदान गायगासिनो साहा बिलाइखौ आरो नैथिं इथिंबो पुरा बे सासे माने मालिक थागोन बेवहाय आरो फरेनार बायदिसिनाबो थायो गाइस ओमफ्राय इथिं नायनो हागोन नै बे जायगाखौहाय गोदो गोदायनो बानायखानाय जानो हागौ दा गाइस नैयाव नायनो हागोन बेथिं थांनो होआनो आरो दा बियो बिथिं थांनो होदों आंखौ दा भइसखौबो खोनाहैया जाहैबाय नोंसोर गाइसमोन दा आंनि बाइकआ इथिंहाय दोङो दा बिथिं थांनो होआनो बोरै थांजायो होननानै बुंदों आरोना इयो ओमफ्राय आङो दा बेखौ बुंदों हाबहोनोबा हाबहोदो एसे फैसा होनानै हाबनोसै होननानै बुंदोंमोन खिन्थु हाबोआखै दा इथिं नायनो हागोन र' नायलांबाय था नोंसोरो नै बिथिंहाय ना गाइसमोन बे बे लामाथिंहाय मोजां जायो भिउहा बेथिंजाय
इथिं राइट साइडथिं थांब्ला एसेबां मोजां नुवा बिथिंहाय एसे मोजां आरोना बिथिं गेजेर गेजेर जाहैयो साहा बागाननि ओमफ्राय जि गिदिर नालाय दा आं बिनियाव मोनसे बाथ्रा सोंबाय थादोंमोन खिन्थु माने आङो बिथिंहाय दिनैसो मिथिदोंमोन आं ओमफ्राय बिथिं थाङालै होननानै थादों आरो ओमफ्राय बेयो बुंदों बिथिंनो थां बिथिंबो मोनहैयो होननानै बुंदों आरो हाबुआ बिथिं होननानै बुंदोंमोन थ' गाइस बिथिं नायनो हागोन र' दै मानसिफोरा बिथिंनो थाङो थांनायालाय ओरै दा गाइस नैयाव नायनो हागोन आरो सोंबाय थादों आं थांनो होनोबा होदो होननानै ओमफ्राय दा बिदियाव आङो सोंबाय थादोंमोन जे बेवहाय बेसेबां बोसोर जाखो बियो बे साहा बागाना होननानै सोंदोंमोन आरो बे साहा बागाना सोरनि होननानै सोंदोंमोन ओमफ्राय दा नोंसोर खोनांगौमोन खिन्थु दा माबाया भइसबो गैया जाहैबाय नालाय दा आङो बेखिनिखौ बिसिनि दिसो आरोना गाइसमोन ओमफ्राय भइसआ माबायदि अफ जानानै गावखौनो पात्ता मोनासै केमेरा लाबाय थानायावनो ओमफ्राय अफ जाना होबाय मबाइला अफ जायाखै खिन्थु बे केमेरानि जि भइस बेखौ खोनायासै माने मा जाना थागोन बेखौ मिथिला गाइसमोन आंलाय सानदों आरोना मोजाङैनो खोनादों मोजाङैनो खोनागोन होननानै नङाबा अफसो जाना दङ मबाइलानो माबा भइसआनो ओमफ्राय थेवब्लाबो नोंसोर नायलांबानो जाबाय गाइसमोन माने भइस बुंनानै होनो गोनां जाबाय आरो ओमफ्राय बिदि बुंबाय थादोयो गासैयाव नायनो हागोन आरो ओमफ्राय बे जायगायाबो बिदि गायहांबाय थादों नालाय 12 इयार्सनि उनावहाय बे माबाखौ साहा बागानखौ दानो होनो होननानै होनदों बे जि बोरायखौ दानानै गोदान माबा खालामो आरोना गोदान गायनानै होफिनो जोबोद एक्सपिरियेन्स मोनो गाइस थाबायबोला ओमफ्राय मानसिफोरा सानो थाबायबोलाहाय जेबो मुलाम्फा गैया खिन्थु एक्सपिरियेन्स मोनो बिराद जि जायगानि जि दैयावहाय हाल खेथ्रा गानना होननानै बुंदों बियो हाल खेथ्रा गाननानै होदो मानो होनबा बेयाव ग्लेब ग्लेब जायो नालाय हाब्रुआ फिस्ला जायो बेनिखायनो बेयाव हाब्रु गाननानै हाब्रु जायो होननानै बेवहाय होदों आरोना ओमफ्राय हाल खेथ्राखौ आरो बिथिं फुरा साहा बागानबो फुराखा गाइसमोन गोबां मानसिफोर हायो खिन्थु दिनै हायाखै दिनै सुनिबार दिनै समबार नालाय समबाराव खालि बै बे साहा बागाननि जे रां बेखौ सेभेन देसआवहाय मोनो होननानै बुंदों बियो 7 देसआवहाय मोनो आरोना ओमफ्राय बे 7 देसनि सानसेयाव बेयो जे साबाय थादों बे गान बायदि ओमफ्राय बियो 250 मोनोलै सानसेयाव ओमफ्राय बिदिसै आरो बेबायदिनो जिउ खुङो बिथिं आरो गोबां खस्थ' खालामनो हायो बिसोरो गोबां बायदिसिना मावनोबो हायो बायदिसिना खस्थ' खालामनो हायो आरो ना गाइसमोन दा गाइस भिडिअखौ नायलांबाय थादो आरो दा नैबेखिनिखौ आं काट खालामना होनोसै मानो होनबा भइस गैया नालाय भइस थानायमोनब्ला एसे मोजां खोनांगौमोन आरो भइस गोनांथि माबा आङो एसेबां बुंनो बायो आरोना बेवहाय
दा लोगोफोर आङो थांफिनसै न'आवहाय दा इथिं नायनो हागोन दे आंनि बाइकखौ आरो दा बेसेबो थाव गैया बिनिखायनो आं थांफिनसै आरो इन्जिनाबो एसे गुदुं जादों गाइस इसिबां गोजौद्राय नङाना बेनिखाय बेसेबां खस्थ' मोना गारिया गाइस इथिं नायनो हागोन नैबेखौ आङो मानसि थाग्रा न' सानदोंमोन मानो होनबा बेयावहाय हेलिकप्टारनि सिगनेलसो बियो जि गोजाननिफ्राय माने मोनथिबोनायनि सिगनेल आरोना गाइसमोन बेवहाय इथिं नायनो हागोन नैयाव जे इयाव गुल खालामनानै दोनखादों आरो आं दिनैसो मोनथिदों माने बेयाव मानसि थायोदांलै सानदोंमोन आं नङाबा बेयावहाय माबासो सिगनेलसो होयो ओमफ्राय नैबे सासे बोरायनियावहाय सोंबाय आङो सिगनेलसोनो बियो ओमफ्राय इयाव नायनो हागोन इयावहाय लिरना दोनदों आरोना इथिं नायनो हागोन नै ओमफ्राय इयावहाय नै इथिंबो लिरना दङ फुरा इयाव लिरखानाय दङ ओमफ्राय बेयावहाय लबर बायदिसिनाबो लाबो आरो बेवहाय लबरखौ लाबाना माने लबर लाबोनो होआ आरोना ओमफ्राय बेयावहाय बायदिसिना दाउमा दाउसा दं नालाय बेयाव गावजानो गिदोंलै इसोरो बिनिखाय बेयाव दाउमा दाउसा थानायखाय लबरखौ लाबोनो होआ आरो बेयावहाय दा ओमफ्राय बेयाव मेनेजार दङ आरो बे मेनेजारहा बिथिं थाबायथिंबाय थायो नामाथाय ओमफ्राय आङो बै जे फैनो होयै लामाथिं आं फैयाखै एसे बेलेगथिंसो फैदों माने गाइसमोन इथिं नायनो हागोन नै बेयाव जे लिरनाय दङ बे लिरनायखौ नुदों आरोना दा नैयाव नै दा आङो थांफिनसै बिथिं नै बिथिंबो बेयावहाय नै माबा जाग्रा बायदिसिनाखौ नुनो मोनगोन नोंसोरो बे जाग्राखौ आरोना गाइसनि जाग्राफोरा बेसेबां बुरजा जाना दंबायो मानसिफोरा बेयाव फैगौ जागौ आरो बेयाव गारना गालांगौ इदि खालामो आरोना ओमफ्राय बिथिंहाय नै बागानफोरा इसिबां मोजां एसेबां बेबायदिनि मालिकनि फिसाला जानायमोन आरो मा बुंनो आरो गाइसमोन आयौ गाइस गाइस दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय आरो लोगो मोनबावगोन नेक्स्ट भिडिअआवहाय गाइस नोंसोरो आरो गोदानब्ला साबसक्राइब खालामनानै हो आरो शेयार खालामना होबानो जाबाय गाइस बाय बाय